বাইদেউ ইমান ডাঙৰ কেছ 모르는 나가. আমি শান্তি নহব মেডাম মানুহ লাগিব আইসিটি ধৰা আইসিটি গেংরেপ এইটো হৈছে এইটো হৈ সিহঁতে কি জানে টকা পইচা দি মানে চুপাই ৰাখিছিল এইটো ঘটনাটো लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जाथाय बिराद खास्रि बास्रि मुगैथाव जाथाय आङो भिडिअखौ सिगाङाव ससे होखाबाय नोंथांमोना नुखादों स' बेनो जाबाय मा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दांथल थानानि आउटपस्टनि सिङाव जानाय घटना बियो बेवहाय जाहैबाय सासे क्लास 8आव फरायनाय बर' हिन्जावसा क्लास 8आव फरायनाय गथ'साखौहाय गें माने हानजायै बिसोरो माने जुथायै जिनाहारि खालामनानै दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बे गथ'आ दिनै सासे उन्दै गथ' जोनोम होनलायबाय दिनै सासे उन्दै गथ' जोनोम होनायनि उनावसो जाथाय सोराङाव फैबाय नोंथांमोना नायदो अब्ला लोगोफोर बे जाथाया बोरै जानो मोनदों बिथांमोना जुथायै हानजायै जिनाहारि खालामदोंमोन जिनाहारि सानजाहारि खालामखांनायनि उनावहाय 9 दान आरो 9 दिन बारलांबाय नै 9 दान आरो 9 दिन दिनावहाय बिथांमोना मा खालामना दोनखो बे हिन्जावसाखौ थाखाजों फैसाजों फुसायनानै दोनदों होननानै आं मिथि मोननाय जादों नाथाय जेब्लानाखि गथ'आ माने मा होननानै बुंदों गथ'आथ' मानसिया फुंनाय बायदि जाबायना गुफुं जाबोबाय खिन्थु मानसिया गोरबोआव दं बेखौथ' मिथिला आरो गथ'आबो खिथायाखिसै बिमा बिफानो नाथाय लासैनो जेब्लानाखि गथ' जोनोम होनांगौ बायदि जानानै फैबाय जाथाया सोराङाव फैबाय आरो दिनै ओनसोलनि दांथल ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै आउटपस्टआवहाय थांनो गोनां जानानै फैबाय दा दिनै बेखौ मिथिनाय लोगो लोगो मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रशासन लाइना माने आसामिखौ एबा दायगिरिखौ हमनो मोनबाय आरो बिथांमोना सोर मिथि मोननाय बायदिब्ला बिथांमोना मुस्लिम अब्ला नोंथांमोना नायदो दे आङो बिराद मोनसे दुखु मोननो नागिरदों आरो जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ बिथांमोना दि खायदायै कौशलै फुस्लाय जिनाहारि खालामदों नाथाय जोंनि मानसिफ्रा दिनैसिमबो कनसियास नङा जोंनि मानसिफ्रा कनसियास नङा सांग्रां नङा हारसिङै हाल्ला बबेबा हाग्रायाव बन खननो थांनाय हारसिङै हाल्ला बहाबा ना गुरहैनाय हारसिङै हाल्ला बहाबा थांनाय नाथाय बे सुजुग लानानै बेखौनो सुजुग लानानै बिथांमोना जे गेंरेप खालामगासिनो दङ माने हानजायै जुथायै जिनाहारि खालामगासिनो दङ बेखौ जोंनि मानसिफ्रा दासिमबो सांग्रांथि गैया नामा जायफोर मानसिफ्रा बैफोर ओनसोलावहाय एबा बिथांमोननि साखाथि फाखाथि बै मुस्लिमफोरनि साखाथि फाखाथि रायजो जायो आं बिथांमोनखौ आं बिराद कनसियास जानो लुबैयो मुस्लिम नङा गुबुन जाथि माहारिफोरनि गेजेराव रायजो जाग्रा बिथांमोना हारसिङै हाला सानैजों मानो थाङो दिनै बे जाथाया दिनै फैबाय इसेबां खाथि बिदि जाथाय बे गथ'खौ सोर नायगोन ना बे गथ'खौ सोर रेसपन्सिबिलिटि लागोन ना दे बेसेबां गाज्रि बरन जाखो बे गथ'ना दा बिराद गिदिर मोनसे ब्लेम जाबाय बे बिथांमोना हानजायै साब्रैना बेसेबांबा आं मिथिनाय जादों क्लियारै बिथाङा मिडियायाव क्लियारै बुंनाय जायाखिसै दा जोंनि मानसिफ्रा बेसेबां सांग्रां आं सोंनोसो लुगैदों लोगोफोर मानोना जोंनि मानसिफ्रा मानो इसेबां जाथाय जाबाबो मानसिफोरनि मोजां मटिभेशनेल भिडिअफोरखौ नाया गावबो सांग्रां नङा बेफोरबायदियावनो दिनै जोंनि मानसिफ्रा जागासिनो नङा जाबाय दा आयनाथ' साजा होगोन नै बेखौ हयथ' बिसोरो दिनै थैजासे जेलबो जानो हागौ अब्लाबालाय मा लाब जानो थैजासे जेल जानो हागौ बिथांमोना थेवब्लाबोथ' लाब गैयाना जेबो बिथांमोनखौ डाइरेक्ट बुथारनांगौसो हायोबा आलायनांगौ बिसोर गोदोनायाव दुरुं होनानै आलायनांगौ अब्लासो ना सानसे जागोन जेब्लासिम जोंनि इण्डियानि ल'आ बेफोरबायदि गेंरेप जानाय माने हानजायै जिनाहारि खालामनाय मानसिखौ जबरदस्ति माबा खालामनाय बेफोरखौ जुदि जेब्लानाखि आलाया फासि होआ अब्लासिम बे जाथाया थाबाय थागोन बेखौ रावबो खुनु प्रानि होबथानो हानाय नङा मानोना ओरैबायदि मानसिफोर दंखायो दुनियायाव दुरबल जाय मानसिफ्रा गोबांथार निसा लायो जायनि साननाय हनाया खमजुरिखा जायफ्रा गावनि फारसे बिसि फिसानि फारसे न'खरनि फारसे जेबो सानखाया बैसोरबायदि मानसिफ्रासो हागोन खोमा होननानै दमजों बिसोरो गेंरेप खालामो एबा जिनाहारि खालामो नाथाय नों आंनो गावनो सांग्रां थानांगोन जों जुदि सांग्रां थायाबा जों जुदि एसेबो जोङो नोजोर होआब्ला बेयाव जोंनि मानसिफ्रा गोबां भुगिनांबाय थागोन दिनै अबा नायजेनोसो 9 दान गाहाम 9 दान आरो 9 दिन 9 मास आरो 9 दिन बिथाङा दिनै गावखौ थाल मोनाखिसै दि बे गावनि गोरबोआव दङ मानसिया गावखौ फुंनाय बायदिसो मोनदों खोमा खिन्थु गाव थाल दं नाथाय बिथांखौ गिनानै दम होनानै दोननायखाय हयथ' बे खिथानो हादिया बेराफारसे नोङो बेखौ एभारसन खालामनायनिबो बिथांमोना जेबो सुबिदा गैला हाया गैला हाबा जाबा बोरै एभारसन खालामनो बोरै खालामनो डाक्टारनाव थांनो हाया
स' बिदियावनो जानो हागौ बिथांमोना दिनै बे गथ'आ बे हिनजावसाया दिनै भुगिनांनाय हिनजावसाया दिनै जन्म होनांगौ जानानै फैबाय आरो दिनै जन्म होनायनि उनावसो जाथाया दिनै सोराङाव फैबाय जे जाथाया ओरै जादोंमोन अब्ला नायदो लोगोफोर बे गथ'आ सिगाङावनो खिथानायमोनबा सिगाङावनो हमजागौमोन अब्ला जाथाया बिथांमोना सेभ जागौमोनबो जुदि बिमा बिफानि खिथायोमोनबा जोंनि मानसिया दम होबानो गियो माने दम होनायखौ मा बे दम होनानै खिथादों बोलथे अके नोंहाबो मानसि दंना नोंनि न'खराव मानसि दङ नोंनि लोगोफोरनि मानसि दं बिसोरनो सोर खिन्थादो थानायाव सोर थांदो एफआइआर होदो डाइरेक्ट मानसिखौ नोंनो थांफादो मानसिखौ हमहोदो जोबथेसाराव थांबायना बेफोरखौ मानो हाया मानो साहस गैया दिनै बे बिनानावा नंगौ मानि बें उन्दै गथ' ओंखायनो दमखौ गियो नाथाय जोंनि मानसिफोरनाव मानो साहस नङा गुबुन जाथि माहारिफोरनो नोङो उन्दैबाबो साहस दंना बिथांमोना दिनै बिमानो खिथायो बिफानो खिथायो सोरनोबा खिथायो बिदि बिदि जादों आंखौ बिदि बिदि खालामदों हा दा बेसेबां लाजिथाव जाबाय समाजा बे गथ'नि इयुननि फिउचारनि थाखाय बिराद सानांगौ जाबाय दिनै बरनाम जाबाय बे हिनजावसाया बिनि उनाव हाबा जानांगौनि खोथा फैनोसै बिनि संसारनि खोथा फैनोसै बिनि संसाराव बिराद माने मा होननानै बुङो उसुबिदा फैनोसै दाना बेखौ सोर भुगिनांखो दाना दा बेनिखायनो आं खावलायनाया बिसोर जेन' बेफोरबायदि थासारिया फिन आरो जाबावा दिनै बेफोरबायदि भिडिअखौनो रावबो नाया जोंना मानसिफ्रा रावबो नायखाया मानोना जानला मोनलाखौसो नायखायो जेनिफ्राय जों मोनसेबो नलेज सोलोंनो हाया जेनिफ्राय जों मोनसेबो गियान सोलोंनो हाया बेफोरबायदि भिडिअखौसो जोंनि मानसिफ्रा बुहुत नायो बाद बाखि मोजां भिडिअनो सोरखौबा बुजायनाय एसे एनै नों बावगोमानायखौ दि नों भिडिअखौ नायोबा नों रिमाइन्ड खालामनो हायो गावखौ गोसोआव खोलैनानै लाफिननो हायो स' बेफोरबायदि भिडिअखौ जोंनि मानसिफ्रा बिराद खम नायो बा नायाखौनो होननांगोन दा बिदियावनो जोंनि मानसिफ्रा गोबां भुगिनाङो आरो दा आं खावलायदों अननानै जोंनि बर' लाइमोन हिनजावसाफोरा हारसिङै हाला गुबुन जायगायाव थांनायनिफ्राय माने माबा सांग्रां जा एबा गावखौनो एलार्ट जा गाव साहसखौ दिन्थिनांगौ साहस नांगौ जेरावबो लाजि गिसुसु बिदि जानो नाङा नोंनि मोखांफ्रावनो नोंखौ मिथिनो हायो नों माबायदि नोंखौ फोथायनो हागोन नामा बिदि ओंखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायदों अननानै जेन' बेफोरबायदि आरो फिन बोलि जानांला खास्रि बिस्रि गोसो बेफोरबायदि आरो बोलि जानाङा बेनि थाखाय आङो आखाइ खबजबनानैबाबो आं खावलायबाय प्लिज